Seklaबो सिबबावाखै दा होनाया र' हासिबलायनो आं र' मबाइलावनो गिल दामना लानि बुरिया साला बुरिया गावयानो सेख्ला सिबा मा सिबा मोसाबाय थानानै मालायखौसो बुंदों ओइ आलु मा फान्थाव थलानो फन हरलाय फनालाय माहाथोलै नेटवर्कआनो दोङोना गैयालै थरथिं मोनदों र' आइदै जोंसो साबा माथो आलुसो फन हरदों माथो हेलौ आलु हेलौ थथला हेलौ आलु मामोन मा दोङो नोंलाय नै आं आलुसो दानदों ओइ अमा बेदरा बन्द जाबाय नङा मा बन्थ' जाबाय औ गोख्रै फै गुरुंला अमा दानदोंनो लायखानोसै फै दे होमबा आं थांगासिनो र' दे नों फैल'लाय दे दोनथ' दे फान्थाव दंहरलाय हांसो थु Rồi Thâu Rồi ăn phải là nữa Sao té là băng nữa Tu Mama bơi phân ra nơi đùm lìa Nói nón là khả ai ơi हेटे मोरखिया उन्दैयाबो जेबो रोङा दैसो गांबाय दाबो सालाबोआ नै साया लांफै No लाबो दे होमबा दा लोंदो आलिया दानहैदो जों थांसै फान्थाव रयान दसे थाथ'नोसै दे ओइले फैबाय जाम्बा गथ'आ थौ फान्थाव आइदो नारला नों मिथियाखै नामा अमा बेदरा बन्द जाबाय मिथियाखैथ' बे नारलालाय मा मिथिगौब्रा बिदि नङाब्रा फंबाय बेलाय बिमानि खिथुखौनो गारनो हाया बेलाय माहा मिथिनो थु जोंदों बेदर लायनायाव थांनोबा
न'आ हाबना थाहैदो औ जागोन दे आयै ओइ जामाफोर फनसो फैदोंलै फै ओइ जामाफोर फै हेलौ मा बेदर दङ ना गैला मा गैला दिनो खानायखौ दिनासै नोङो दे होमबा दे ओइ फान्थाव मा? बेदरानो गैलानो मा बेदर गैला दिन होखानायालाय मा जाखो ओरैनो फैगारबाय नङा होमबा ओइ सरला बेदरानो गैलानो हनै थुद' थांफिनसै होमबालाय दाउफोरखौनो फुथारहैनोसै थु ओइ नारला थुद'